बड' इनभेस्टर चेनेलाव वेलकाम खालामग्रोनाय जाबाय। दा बे जाबाय इन्डियान शेयार मार्केटखौ जोङो नैबे एप्सनि दारै जोङो ट्रेडिं खालामनो हायो बा इन्डियान शेयार मार्केटआव जोङो इनभेस्ट खालामनो हायो नैबेयावहाय थांनानै नैबे एप्सआव। बे ग्र' एप्सखौ नोंथांमोना आंनि लिंकआव होनाय जिथु लिंकआव थांनानै नोंथांमोना एकाउन्ट खुलिना लानो हागोन। बे एप्सआव नोंथांमोना जिखुनु कम्पानियावनो सार्च खालामनानै बेवहाय हाजार हाजार कम्पानि दं जोंनि इन्डियान शेयार मार्केटआव। बेवहाय नोंथांमोना थांनानै एकाउन्ट खुलिना लाग्रोनानै फैसा डिप'जिट खालामदो। नाथाय बेवहाय जेबो प्रब्लेम गैया। फैसा डिप'जिट खालामब्लाबो बेवहाय नोंथांमोना जेबो गिनो गोनां गैया। बेवहाय ट्रेडिं खालामनानै नोंथांमोना रां खामायनो हागोन। आरो बेयो दिनै मैयानि नङा, ओंखारजेननाय एप्स नङा, बेयो फुरानाखा बेफोरो। बेवहाय जोङो इनभेस्ट खालामनो हायो। माथ्र' ट्रेडिंल' खालामनो हाया। माने मिउचुवेल फान्ड होननायावबो जोङो फैसा इनभेस्ट खालामनो हायो। मिउचुवेल फान्डआव जोङो गोबां रां जमा दोनथुमनानै गोबां माने कौटि थाखा जोङो आरजिनोबो हायो। माने नोंथाङा धैर्य नांगोन। नाथाय बेबायदि गोदान गोदान एप्स ओंखारनायफ्राव गुबुन एप्सफ्राव नोंथांमोना डिप'जिट खालामनाङा। बैफोराव डिप'जिट खालामनाय फैसाखौ नोंथाङा उइद्र' खालामनो हाया। उइद्र' खालामनो हायाब्ला नायदो, होमब्ला बेफोरो बैसोरनि कन्ट्रलाव दङ। नोंथाङा नोंथांनि माने डिप'जिट खालामनाय फैसाखौ जेराव उइद्र' खालामनो हायो बेवहायसो नोंथांमोना इनभेस्ट खालामनांगौ आरो खामानि मावनांगौ। बेफोरावसो नोंथाङा गावनि दोननाय रांखौनो जुदि उइद्र' खालामनो हायाब्ला अब्ला बेसेबां रिक्सि। बेफोर गिनो गोनां एप्सआव नोंथाङा नोंथांनि प्रफिट जाय नुनायखौबो जि नोंथाङा उइद्र' खालामनो हागोन, बेयो माने सैथो नङा। बे नोंथांनो प्रफिटखौ देखायनानै साननैसोल' जुदि उइद्र' खालामोब्ला माखासे मानसिफ्रा हाबखांनायनि उनाव मास मोनसे मास मोननैनि उनावनो जुदि नोंथांनि प्रफिटखौ नोंथाङा बख'नानै लानो हायाब्ला, उइद्र' खालामनो हायाबा, बेबायदि थगायजानाय एप्सआव नोंथांमोना हाबस्लायस्लाय शेयार मार्केटनि जिथु ब्रकार एप्स, बे शेयार मार्केटनि ब्रकार एप्सआव एकाउन्ट खुलिनानैसो नोंथांमोना बेवहाय ट्रेडिं खालामनानै इनकाम खालामनो हागोन। गिबियावनो ट्रेडिं खालामग्रोनाङा, मिन्थिया हसिया नोंथांमोना गोबां नलेज लाग्रो। शेयार मार्केटनि गोबां नलेज लाग्रो, लार्निं खालामग्रो। लार्निं खालामोब्लासो आर्निं जागोन। बे प्रसेसखौ नोंथाङा नलेजखौ बुजिनानै लाग्रो। अब्लासो नोंथाङा बेवहाय इनकाम खालामनो हागोन। नोंथाङा गोबां नार्भास जानानै बेफोरजों जेबो फैसा खामायनो हाया बेबायदिखौ सानदोंब्ला सोलोंग्रोनानै लाग्रो। नंगौना नङा बिजिरनानै नायग्रो। गुबुना देखायनाय बे जानला मोनला एप्सफ्राव उइद्र' खालामनो हायै एप्सफ्राव नोंथांमोना फैसाखौ इनभेस्ट खालामनाङा। नोंथाङा नोंथांनि गोसो मथे बेवहाय ग्र' एप्सनि थ्रुयै दानो डिप'जिट खालामनो हागोन। गाबोन नांगौब्ला गाबोननो उइद्र' खालामना लाफिननो हागोन फैसाखौ। माने बेवहाय गोबां सोलोंग्रोनांगौ जायो। आं दा बे लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होना दोननाय जाबाय। दा आरोबाव नायदो, बे एप्सआव आङो दिनै बेसेबां प्रफिट जाखो, बेसेबां लस जाखो, बेखौबो नोंथाङा सानफ्रामबो नायबाय थानो हागोन। बेवहाय सानसे साननैनि थाखायल' जोङो फैसा खामायनो हानाय बेबायदि एप्स नङा। नोंथाङा लाइफ टाइम जुदि रोङोब्ला फैसा इनकाम खालामबाय थानो हागोन। बेवहाय बे एप्सआव आङो इनभेस्ट खालामदों जे डाइरेक्टलि शेयारफ्राव आङो बेफोरबायदि टाटा स्टिल होननाय, बेबायदि सुजुलान एनार्जि, बायदिसिना SBIबो दङ, HDFCबो दङ, जेसेबां शेयार्सफोर दं, जेसेबां कम्पानिफोर दं, बेंकिं सेक्टरबो दङ, IT सेक्टरबो दङ, बायदिसिना सेक्टरनि बायदिसिना इन्डास्ट्रि, बेफोरबायदिनोबो बेवहाय गोबां शेयार्सफोर दं। बेफोराव नोंथाङा मोनसे शेयारावबो इनभेस्ट खालामनो हायो। खम फैसा लानानैबो नोंथाङा 100, 200, 300, 400, 500 डिप'जिट खालामनानैबो नोंथाङा बेवहाय ट्रेडिं खालामनो हायो। नाथाय सोलोंना लाग्रोनायसो जायो। बेफोरबायदि फिसा फैसाजों जोङो बाय सेल खालामनाया, बायनाय आरो फानलाय खालामनाया। बायनो हायो निजिनो नोंथाङा आरो दानो फानफिननोबो हायो। बे प्रसेसा बेवहाय दंजोबो। नोंथाङा नोंथांनि आखाइजोंनो बायनो हायो आरो फानफिननोबो हायो। गोसो जायोबा दानो फानफिननो हायो। नाथाय गोसो गैयाब्ला नोंथाङा प्रफिटखौ जुदि नोंथाङा बुजियोब्ला बेखौ आङो लं टार्म दोनगोन। बेखौ आङो मार्केटआ बेबायदि थांनाय अबस्थासिम आङो दोनबाय थागोन। जेब्लासिम आङो प्रफिट नङा, बुरजा प्रफिट नङा, अब्लासिम आं फाना होननानै सानोब्ला नोंथाङा बेखौ बोसोरनै, बोसोरथाम, जेसेबां बोसोर दोनो नोंथांनि गोसो मथे बेवहाय रांखौ इनभेस्ट खालामनो हागोन। बिदिब्ला बे जोबोद सहज एप्स, ब्रकार होनो बेखौ। बे ब्रकारनि थ्रुयै नोंथाङा बेवहाय इनभेस्ट खालामनो हागोन। नोंथाङा डाइरेक्टलि शेयाराव रोङा हसिया इनभेस्ट खालामस्लायस्लाय मोनसे खामानिखौबो मावनो हायो। आं खालामनाय बायदि जे आङो मिउचुवेल फान्डआवसो इनभेस्ट खालामदों। जे डाइरेक्टलि मोनसे शेयार्सआव जोङो इनभेस्ट खालामस्लायस्लाय मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामोब्ला मिउचुवेल फान्डआव बैफोर कम्पानिया गासिबो हाबनानै दंखाजोबो। 50टा कम्पानि थागोन, खायसे मिउचुवेल फान्डआव 100टा कम्पानि थागोन। बेबायदि शेयार्सफोर
कम्पानिफोर गासिबो बेयाव मिउचुवेल फान्डआव नों जि मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामगोन बे मिउचुवेल फान्डआव मोनसेल' कम्पानि थाया, बहुत बुरजा कम्पानि थायो, 50टा 100टा गाहाम कम्पानि थायो, 200टा गाहाम कम्पानि थायो। बेबायदि कम्पानियाव एसे राननानै दोनजोबो। नोंनि मासावहाय 1000 दोनोब्लाबो 500 दोननो हायोब्लाबो बे फैसाखौनो एसे थोरायनानै दोनजोबगोन। बेनो मान्थलि दोनै नोंथांनि माने राङा गोबां बुरजा जाहैगोन सानसे समाव। बेखौ आं बेफोर फर्मुलाखौ थांखांनाय भिडिअफ्राव माने देखायखानाय जाजोब्बाय माबायदि प्रसेसै इनकाम खालामनो हायो मिउचुवेल फान्डआव। दा आं नोंथांमोननो सर्टै बे भिडिअखौ एसेबां गोलाव खालामालासै नोंथांमोननो आंनि पर्टफलिअखौल' देखायग्रोनाय जानोसै जे उइकलि रिपर्टआ आंनि प्रफिट लस जादोंना मादों बेखौ आं नोंथांमोननो सर्टै देखायनोसै। भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थालिया। दा नोंथांमोना बेनि सिगाङावनो आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जे नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामदो मोजां मोनोब्ला, आरो भिडिअ जुदि गोदानै नोंथांमोना जुदि नायदोंब्ला भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामदो। नोंथांमोना कमेन्टबो खालामनानै सोंहरनो हागोन जे शेयार मार्केटनि इम्परटेन्ट नलेजफोरनि थाखाय माबायदि इनभेस्ट खालामो। दा बेखिनिखौनो रिकुवेस्ट जे आङो पर्टफलिअखौ दा नोंथांमोन देखायनोसै। आङो मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअखौ अपेन खालामबाय। मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअ अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथाङा ओरैबायदि फैदो जे डासबर्डआवसो आंनि माने प्रफिट लसखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बे जाबाय मिउचुवेल फान्डनि सोमोन्दै बेखायनो नोंथांमोना सोलोंग्रोनानै ला। मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनो थाखाय माबायदि इनभेस्ट खालामनांगौ नोंथांमोना बे जिथु आं देखायनाय ग्र' एप्स बेवहायनो नोंथांमोना एकाउन्ट खुलिजोबनानै गासिबो डकुमेन्ट्सखौ रेडि लाखाजोबनानैसो एकाउन्ट्सखौ खुलि। आंनि मिउचुवेल फान्डनि पर्टफलिअखौ देखायनोसै। बिदिब्ला डासबर्डआव फैबाय आङो, डासबर्डआव क्लिक खालामबाय। अके, दानिया नुबाय जे प्रफिट लसखौ नाय। आङो बेसेबां प्रफिट खालामखो उइकलि रिपर्टखौ नायोब्ला नुबाय जे दिनै थांनाय दाख्लै शुक्रबारनि माने फ्राइडेनि मार्केटआ मोजां पजिटिभ लाइनाव थांदोंमोन, गोजौ फारसे दावखोदोंमोन। गासिबो शेयार्सनि सायावसो मिउचुवेल फान्डनि प्रफिटखौ देखायो। बेखायनो आङो मिउचुवेल फान्डनि प्रफिटआ दाखालिनि प्रफिटआनो हाइस्ट प्रफिट होनजायो। मिउचुवेल फान्डआव आं इनभेस्ट खालामजेननायनिफ्राय हाइस्ट प्रफिटआ आङो एबार खेबसेयाव नुनो मोननाय जादों। माने 2000नि खाथियावनो आङो प्रफिट जानानै दङ। गासै प्रफिटआ 4000नि खाथियाव जाहैबाय प्रफिटआ। कारेन्ट इनभेस्टेडआबो 1 लाखनि बारबाय, 1,14,000 जाबाय। दा गासै इनभेस्टेडजों जाबजों गासैबो कारेन्ट जिथु आंनि प्रफिट सोलिबाय थानाय जों जाबजों गासै जमा जानानै 1,18,000 बेबायदि पर्टफलिअ देखायबाय। बेनिफ्राय बेखौ नोंथांमोना गिबियावनो जेबो डाउट जानाङा, लब जाग्रोनाङा। नोंथांमोना बेबायदि प्रफिट आंबो जागोन, दोनजेननाय लोगो लोगोनो जागोन बेबायदि नङा। नोंथाङा प्रसेसफोरखौ बुजिलाङोब्लानो माबायदि बेबायदि प्रफिट देखायो उनावहाय मोनथिनानै मोनगोन। नोंथाङा सोलोंनोल' नाजाग्रो। बिदिब्ला बबे मिउचुवेल फान्डआव आङो इनभेस्ट खालामदों बेखौ एसे माने देखायलांनोसै, आरो बबे मिउचुवेल फान्डआव आङो प्रफिट मोनदों, बेसेबां प्रफिट मोनदों, सोराव बबे मोनसे मिउचुवेल फान्डआव लस जादों बेखौबो देखायलांनोसै। बिदिब्ला कारेन्ट इनभेस्टेड आरो बेवहाय सोलायनानै नायबाय रिटार्न्स, बेनिफ्राय डेसेन्सआव नुनो मोनबाय जे सानसेयाव बेसेबां प्रफिट जादों। कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथ बेवहाय 481.51 बेबायदि प्रफिट देखायदों। SBI मेगनाम मिड केप फान्ड डाइरेक्ट ग्रथ बेयावबो SBI मिड केप डाइरेक्ट प्लेन ग्रथ बेवहाय 521 माने 521 रां बेबायदि प्रफिट जादों बेवहाय। मिउचुवेल फान्डआ बेफोर गुबुन मिउचुवेल फान्ड SBI कन्ट्रा, बे SBIनि स्किम बियो। SBI बेवहायबो गोबां कम्पानि थायो, गोबां कम्पानिजोंसो नैबे SBI कन्ट्रा फान्ड बेबायदि जोङो बेवहाय इनभेस्ट खालामनाय जायो। बे मोनसे मिउचुवेल फान्डनि आन्दारावनो बहुद कम्पानि हाबनानै दङ। बहुद कम्पानियाव जोङो जोंनि फैसाखौ राननानै दोनो। बेखायनो जोङो बेवहाय जेन'बा बेसेबां इनभेस्ट खालामदों बेनि सायावसो बे प्रफिटखौ देखायनाय जादों। नोङो जेन'बा बेवहाय लामसाम खालामदों, आङो जेन'बा आङो 30,000 लामसाम खालामदोंब्ला बेवहाय सानसेनि प्रफिटआ 481 बेबायदि प्रफिट देखायदों। बेनिफ्राय SBI मेगनाम मिड केप फान्डआवबो बेवहायबो लामसाम होदों, ओंखायनो 521 बेबायदि प्रफिट देखायदों। बेवहायबो गोबां कम्पानियाव इनभेस्ट खालामनाय जादों, बेखायनो बेबायदि देखायदों। दा कानारा रब'क स्मल केप फान्ड होननाय बेवहायबो लामसाम बेखायनो बेवहायबो प्रफिटखौ गिदिर देखायदों। बे मोनथामा आंना गासिबो लामसाम। जायहा लामसामाव बुरजा जुदि इनभेस्ट खालामगोन बेवहाय नोंथांनि प्रफिटआ बुरजा देखायगोन आरो लसखौबो बुरजा देखायगोन। नोंथाङा प्रफिटखौ नुनानै जे इन्टारेस्ट जादों बे नङा, लसबो नुगोन नोंथाङा। बेबायदिनो लं टार्म दोनोब्ला नोंथांनि माने प्रफिटआ बारायलांबाय थागोन। उनावहाय गिदिर एमाउन्ट बानायनो हागोन। नोंथाङा बेखौ बावगारथ'नांगोन। लसखौ नुनानै नोंथाङा लसखौ नुनानै गिनो नाङा बेवहाय। आरो बेवहाय नोंथाङा गोबां एनालाइज खालामनांगोन, माबायदि लस बा माबायदि मा खालामनांगौ बेबायदि। दा आङो
SIP दोनदों बे मान्थलि सोलिबाय थागोन। SIP आ जाबाय निपन इन्डिया स्मल केप फान्ड। बेवहाय बे मिउचुवेल फान्डआव आङो 165 प्रफिट जादों। बेनिफ्राय निपन इन्डिया स्मल केप नङा एबा लार्ज केपआवबो दोनदों SIP। लार्ज केपआवबो 133 बेबायदि प्रफिट जादों। माने जेसेबां इनभेस्ट जागोन बेनि सायावसो प्रफिट जायो। बेवहाय जुदि नोंथांनि इनभेस्टआ माने रां दोनथुमनाया जेन'बा 5-6 हाजारल' जादोंबा बेनि जिथु प्रफिट बेखिनिल' 133ल' देखायदों आरो। बेनिफ्राय बेनि प्रफिटआबो बेखिनि देखायदों। जेरावहाय जेसेबां इनभेस्ट जायो बेवहाय एसेबांनो प्रफिट देखायगोन। जेनेबा टाटा स्मल केप फान्ड बेबो SIP बेवहाय बारा गोबाव जायाखै आरो बारा बुरजा रां जमा दोनथुमनो हायाखै। बेवहाय जेन'बा टाटा स्मल केप फान्डआव जेनेबा 2-3 हाजारल' इनभेस्ट जादोंब्ला 3 हाजारनि प्रफिटआ बेबायदि देखायबाय आरो। बेनिफ्राय बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड बेवहायबो बारा जायाखै 52 माने 52 रां बेबायदि प्रफिट देखायबाय। बेनिफ्राय बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड बेखौनो देखायना दानि SBI स्मल केप फान्ड बेवहाय 24 रां बेवहाय प्रफिट जादों। फाराग फ्लेक्सि केप फान्डआव 33 रुपिस माने प्रफिट जादों। वान स्मल केप फान्डआवबो 26 रुपिस प्रफिट जादों। माने टटेलि मिउचुवेल फान्डआनो प्रफिट देखायजोबदों दिनै। गासिबो मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनायनि जिथु प्रफिट बे प्रफिटआनो देखायजोबदों दिनै। बेखायनो दिनैनि जिथु टटेल प्रफिटआ 2000नि खाथियाव माने 2000नि खाथियाव प्रफिट जादों। गासै टटेल प्रफिटआ 3989 3.5% बेबायदि आङो इन्टारेस्ट मोनबाय। 3.5% इन्टारेस्ट इनभेस्टेड एमाउन्टनि सायाव। दा मिउचुवेल फान्डनि प्रसेसखौ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो बुजिगोन आरो गोबां भिडिअ नायोब्लानो नोंथांमोना बुजिनो हागोन। सानसेयावनो रोंनानै फैया, सानसेयावनो जोङो इनभेस्ट खालामनो हाया। जोङो लासैसो बेवहाय इनभेस्ट खालामलांबाय थानांगोन। बेनि उनावसो फिउचारावसो गोबाव सम होयोब्लासो, गोबां बोसोर होयोब्लासो नोंथाङा बेवहाय रां खामायनो हागोन। नोंथाङा बे प्लेनिंखौ लानांगोन। बेनिफ्राय गुबुन जेबो माने इजि प्रसेस गैया। जोङो लाइफआव रां आरजिनो थाखाय, रांखौ जोङो आर्निं खालामनो थाखाय, गिदिर फैसा बानायनो थाखाय बेनिफ्राय साबसिन जेबो राहा गैया। नोंथाङा बुजिनानै मोनोब्ला बे आंनि माने एखेबारे मोजां रावखौ नोंथाङा उनावहाय बुजिनो हागोन। बिराद इम्परटेन्ट होननानै नोंथाङा साननानै ला। बेखायनो नोंथाङा बेखौ जेसेबां हायो सोलोंग्रोनानैसो नोंथाङा खामानिखौ माव। बे एप्सआव नोंथाङा थांनानै लिंकआव थुनानै नोंथाङा गासिबो एकाउन्टखौ खुलिनानै लाग्रोनो हागोन। बेनि उनावहाय स्टेप बाय स्टेप सोलोंलांनो हागोन। दिनैनि भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।